खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। ULBनि मुङाव इनकाउन्टार खालामनायनि सायाव गर्जन मोसाहारिनि गोख्रों राव। CM हेमन्तआ आसामनि गावनि ओनसोलखौ गारनानै 6 UL बिटिआरआव मानो उल्था पुल्था खालामफैदों? जेरै मिज'राम बर्डार, त्रिपुरा बर्डार, नागालेण्ड बर्डार, अरुणाचल बर्डार बेफोरखौ समाधान खालाम। नाथाय जोंनि 6 ULआव मानो? NLFBआ थांनाय समफोराव बोरै जोनोम मोननाय आरो मानो हाग्रायाव थांनो गोनां जानाय? आसाम पुलिसनि थाखायनो जोनोम जानो गोनां जानायमोन, हाग्रायाव थांनो गोनां जानायमोन। पुलिसनि नाख्रेबनाय, इनाय, अनागार खालामनाय आरो गोबां। आरो दायो जोनोम जानाय ULBआ सोर जाखो? आसाम पुलिसआ जन्म होनाय नामा? मानो सिगांनि जालांनाय बाथ्राखौ नायोब्ला नंगौ बायदि एबा जाथावना बायदि नुयो? हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर गोरोन्थि खालामबाय। थारैनो बिथाङा बर' हारिखौ मुगैयो नामा? जायनि थाखाय 10 एकर्ड जालांबाय, बे एकर्डनि 10 ड्राफ्ट बेखौ सुक्तिनि समाव सावरायग्रा उरखावगोरा रन्जन दैमारिखौ नायनो होआसै। जायनि थाखाय बिथांमोना खाना जानानै सहि होनो गोनां जाबाय। मानोना बिथांमोनखौ जेलाव सोगोन आरो बेसेन गैयै खालामगोन। बेनि थाखायनो जेबो राहा गैयैयाव सहिखौ मेगन थानानैबो गैयै बायदि खाना जानाय बायदि सहि होनो गोनां जादोंमोन। इनकाउन्टार मास्टार जेरै AGP प्रफुल्ल कुमार महन्त मानसि गावथारग्रामोन, बेबायदिनो बिथां बुजिनाय, मिथिनाय, गियानि गुनि डक्टरेट सासे हम जयग' खालामबाय थाग्रा मानसि गोसोआव बोरै इनकाउन्टार सोदोबा फैखो? माबा मोनसे सिखाव डकायतफोर बायदि बायदि जायोब्ला बेफोरखौ बिजिरनो हाइकर्ट, लवार कर्ट, सुप्रिम कर्ट दं। नाथाय सोर जाखो एडिशनेल SP मानसि गावथारनाय? सोर जाखो सुरजित सिं पानेश्वर बिथाङा मानसि गावथारनाय? कर्ट दं बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय। आरो सोर जाखो बिथाङालाय जानला मानला मानसि गावथारनो, माइबारि हाग्राबारिफोराव लांना गावथारनो? जायखौ गावनायाव दाबसे जायगायावनो गरथाम गुलि गावनो मोनखो? बोरै नांखो दाबसे जायगायावनो गरथाम गुलि होनना बुंदोंमोन गर्गस मोसाहारिया। बिथांनि रावनि गेजेरजोंनो मैयानि समाव बिटिआरआव गोख्रों सोमावग्लुंनायखौ नुनो मोनो। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।